रायजोआवनो दाब दाब ओनसोलाव बिमा माइनाव फोरबोखौ खुंफुंनाय बायदि थिग बेबायदिनो गय खान्दानि फुजाथिलियाव बिथांमोना गाजा गोमजायै मेहेर गोनाङै बिथांमोना साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। लोगोसे दिनै नैथि सान एबा जोबथा सानाव बिथांमोना माबायदियै दिनैहाय खुंफुंगोन आरो लोगोसे बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो लागोन बेनि सोमोन्दै जों फुजा कमिटिनि बिथां नेहाथारिनाव माखासे जों खोथा मिथिला। बे समाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? खुलुमबाय। 28थि माइनाव आफादनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिम नायगिरि साफ्रोमनोबो खुलुमनायखौ बावहरबाय। जोङो साननैनि हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंफुंनो लादों। मानोना खायसे असुबिदानि थाखाय जोङो गुबुन बोसोरफोराव सानथामनि हाबाफारिजों खुंबोबाय, नाथाय बेयो एसे असुबिदा आरो सर्ट टाइम जानायखाय जों साननैनि हाबाफारिजों खुंनो लादों। अब्ला जोंनि हारिमुखौ लाखिनानै जों हारिमु आयदानि सानसे हाबाफारि दिनै लाखिदों। दिनै जोंहा बे हाबाफारिया थुंगेगोन। जों मैया आइ बिमा माइनावखौ लाबोनानै आर'ज ओरि गाबनानै जोंहा मैया आइ बिमाखौ बहायनाय जाबाय। लोगो लोगोनो दिनै जोंहा हारिमु बिलिफाङाव मोसानाय बादायलायनायजों लोगोसे देंखोगिरि मुंदांखा मानबेदर फुकन बर' बिथांजों लोगोसे पम्पि बर' फैफागोन। हानायमानि जोङो रायजोनि सहाय सहजुगखौ बेबायदिनो मोनबाय थागोनखौ जों मिजिंथियो माइनाव आफादनिफ्राय। जों बे गयखान्दा समाजा हानायमानि नाजालांदों। नोंथांमोना बे बिमा माइनाव फोरबोखौ गामि दरसेयैनो फालिना गुबुन गुबुन गामिनि फैयो? बे बिमा माइनावखौ जोंना गामि दरसेनो फालिनाय जादों। आरो बेखौ गोदो माने बर' माहारियानो आबादजों नांजाबना थानायखाय बा आबादजों बे लेखायावनो माने जोंनि गोदोनि जोंनि गेदेर गोलावफोरा सानदोंमोन जे जिहेथु जोंहा माइनाव फुजाखौ गामियावनो होनानै बेफोरबायदि एसे माबा मोनसे इउनिट हायो नङा, गोजोननाय आरो गोरोबनाय बे सोमोन्दोखौ लानानैनो माने खुंफुंदोंमोन। नाथाय हानायमानि जोंबो खुंफुं एसे कालारफुल खालामनो नाजालांगासिनो दं। आरो उनफोरावबो जोङो बिनिफ्राय साबसिन खुंफुंनो हागोनखौ जों मिजिंथियो। नोंथांमोना बिमा माइनावखौ बर'नि दख'ना थावसि गाननानै समायना रमायना साजायनानै नोंथांमोना बे बोसोरावल' बेबायदि साजायदों ना बोसोरफ्रामबो बेबायदि साजायो? जोङो गोदोनिफ्रायनो बोसोरफ्रामबो बेफोरबायदि आइ बिमा माइनावखौ दख'ना थावसिजों गानहोयो। मानोना जोंनि जिहेथु आसार खान्थि दंखायो, जोंहा नियम दं, ड्रेस दं, हारिमु दं, राव दं, बे थुनलाइ दं। बेखौ साननानै जोंबो जोंनि हारिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय जोङो जोंनि दख'ना थावसिखौनो गानहोनाय जायो। मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंनायाव नोंथांमोनाव बेखेवगिरि हिसाबै सोर बाहागो लाफैगोन? जोङो बिदि बेखेवगिरि हिसाबै जोङो जोंनिनो लकेल EM बिथांखौ लाइजाम होबोनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा जोंखौ फोरमायदो जे आंहा गोबां हाबाफारि दं, नाजागोन होनना। नाथाय जोङो प्रग्राम सिडिउलखौ खालामनो हादिया। माने जोंनाव साडेनलि प्रग्रामखौ बानायदोंमोन। अब्लाबो जोङो हानायमानि नाजादों। जोङो बिनिबो बायसान्स माबा मोनसे जुदि सफैया होमबा जोंहा नेक्स्ट इन्टारनेल सायख'गोन आरो बिदि हाबाफारियाव दङ जों। नंगौ, बिथाङा गयखान्दा बिमा लोखि फोरबोनि बिथाङा आफादगिरि नेहाथारि बिथाङा लोगोसे दिनैहाय बिथांमोना समायना रमायना बायदि गाजा गोमजायै साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय लानानै मैया बिथांमोना बिमा लोखि माइनावखौ बर' हारिमुनि दख'ना गाननानै दख'ना थावसि समायना रमायना बरायनानै लाबोदों बिथांमोना। लोगोसे दिनैनि नैथि हाबाफारियाव बिथांमोना दिनैहाय मोनाबिलि समाव मेथाइ रोजाबगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों। लोगोसे दिनैनि बे जोबथा सानाव गासै रायजो राजाफोरखौ बिथांमोना खावलायदों दि बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।